हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जिबि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे हरखाबै गोनांथार भिडिअ लाना फैदों नोंथांमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनो सिगां थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा बर'नि मुंदांखा रसमा ब्रह्म नङा होमबा नोंथांमोन, पर्बतजरानि इउटुबार आरो फेसबुक पेज सालायग्रा। दा बे बिथाङा जोंहा गावनि फिसाइ थासेयावबो गावनि 8 आरो 9 बोसोरनि बैसोनि फिसाजो थासेयावबो दिनैहाय गावनि गुबुन आरो मोजां मोननाय हौवाजों दोनखारबाय बा खारफालांबाय होननानै जोंहा ससियेल मिडियायावहाय गोसारनायखौ जों नुनो मोन्दों। दा जोंहा बेसेबां सैथो नङा होमबा नोंथांमोना फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजोंहाय नुगासिनो आरो भाइरेल जागासिनो। दा जोंहा बेसेबां सैथो नङा होमबा नोंथांमोन। दा दिनैनि बे आंनि भिडिअ लाबोनाया नैबे मोनसे खोथाखौल' लुबैयो। दा जोंहा बे रसमा ब्रह्म बिथाङा बेसेबां सैथो आरो नंमारगौना नंमारा गावनि फेसबुक पेज आरो इउटुबनि गेजेरजों क्लियारिफिकेसनखौ थाबैनो होनांगौ। दा जोंहा बेवहाय नंबां जाबां ससियेल मिडियायावहाय बेबायदि भाइरेल गोसारबाय थायोबा मा जागोन नङा होमबा नोंथांमोन। दा जोंहा थाबैनो बे रसमा ब्रह्मआ इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजोंहाय थाबैनो क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। दा जोंहा बे रसमा बिथाङा गोदो जोंनिनो क्लासमेटमोन थिपकाइ कलेजाव फरायनाय समावहाय। दा जोंबो मिथिगौ बियो जोंनि खाथिनिनो होनजायो। दा जोंहा बेनिखायनो रसमा ब्रह्म बिथाङा थाबैनो गावनि फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजोंहाय क्लियारिफिकेसनखौ थाबैनो हो। दा दिनै साननानै नायोबा जोंहा फिसाजो दंखायो 9 बोसोर आरो 8 बोसोरनि बैसोनि, बेवहाय गावहा फिसाजो दंखायो। दा दिनैहाय जुदि नंमारगौबा बा खारमारदोंबा बेबायदि गथ'खौ दिनै गारनानै बोरै खारनो हाखो। दा जोंहा बेसो सिन्था खालामनो गोनां। दा जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदिनो हाबा जाखांनानैबो बेफोरबायदि जाबाय थायोब्ला दा बियो बेसेबां लासिंसिं नङा होमबा नोंथांमोन। दायो बेनिखायनो जोंहा बे रसमा ब्रह्म बिथाङा थाबैनो क्लियारिफिकेसनखौ होयोबा मोजां जायो। दा दिनै मोनसेबो बिनि पस्ट होनाय नुवाखै फेसबुक आरो इउटुबावहाय। दा मा जाहोननि थाखाय होआखै, ना दोनखारलांनायनि थाखाय ना खारनायनि थाखाय, बेनि थाखायसो होआखै खोमा। दा बे सिन्था खालामनो गोनां आरोखि। दा जोंहा जाथाय आरो घटनाया जोंहा बेसेबां सैथो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। जेब्ला बिनि क्लियारिफिकेसनखौ क्लियार मोनो अब्ला आं भिडिअ लाबोफिनगोन नोंथांमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो भिडिअखौ नायनानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम। दा आंनि दिनै भिडिअ लाबोनाय बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय।